हेलौ लोगोफोर खुलुमबाय नाजास रोंसार इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। हेलौ लोगोफोर आं मैया बेसर मारा जोबनायखौ दिनै मारा होनो नागिरदों आरो दिनै आं बे माराखौ होसिगोन बेसर माराखौ बिनि भिडिअ लालाबायनोसैलाय लोगोफोर। जाबा दा भिडिअ लालाबायलायबाय नै बायदोलाय लोगोफोर नायलांलाबायदोलाय। अखा हांखाय आं फुङावनो मारा होनोसै आरो नै जोमैयानो बिराद दङ जोंनिथिंजाय अखा हाहां दायो नै बेसर माराखौ हाखाहोबाय आरो आं खायग्रा जासिगोन। Udah? Assalamualaikum. Wih, ayo, bertahap sikit. Wih, kok isu? Tuh ini sedikit makan. Hah? Hai. Sayang bisa marahku. Haisigan. अखायाबो हाहां ना लोगोफोर ओंखायनो फुङावनो होबाय आं नै दिनै। लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गोदानसो आंना चेनेला। दायो नै बेसर माराखौ बेलथायसिगोन आं। खायजोबनो ना मानो? दायो नै बेलथायखांबाय आं दा मारा होबावनांसिगौ आरो दायो नै बेसर माराखौ होबाय थाथोंसै आं सोलाबला आरो आं दस्रायाव थांसै। अन्नानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो। दायो आं भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय।